बियाव थांनो बिया हाबायाव नायलांथार ना हाबायाव मा खिथिनोसै नोंथांमोननो संनाय जानाय नायलांथारदो हाथाया नियमा हाबानि अमाया नै गोदाग्राफोरा जा आरो जा बेदरा अमाया खामख'जोब्बाय गय जानोसै गय जादो सेर लानो आराम संनांगोन बा सुनायालाय सुनैखाय थाला अब मानियानो गोगोम हाथाय आं लाबाय बे हल'बानो साफा जासिगोन आरो नानै हाथाया देखाना लाबाय हाथायखौ बै मानिया आंहा दिमोदों खौनो हनै ओइलाय मानै दं खबियाव आरो बे मानैया गिदिरानो 1.5 कुइन्टेल 1.5 कुइन्टेल लगाव बेदर गोदाग्राफ्रा अमा बेदर एवग्रा नै माहाजोना एवगासिनो आरो बिथिंसो बरिया आरो बिथिं ओंखाम संगासिनो ओंखाम नै बिथिं बरिया ओंखाम संग्राया 1 नम्बर थाङो बे जों गामियाव आरो बेबो रजं साराबो नायना ला सिंगोलसोलै हारसिंसो दाबो हाबा जायाखै बेयाव ओंखाम संगोन आरो ना नै संखांबायानो एसे ओरै खारबायसै रजं सार बे कब्राया माबा सफायगोन नोंहा अर्डार खालामनाया बरिया मस्तिनो अरखाव एकबार फुवासे रुनाय मोनसेखौ फुवासे गथाना सेरसेखौ दरब्रै खालामबाय आरो मोनसे गोलैनायनि हाब्रैनि सेरसेखौ दरब्रै खालामबाय रुबाय गोदो बरिया बिथिं आरो एवगासिनो नै बरिया नै सिमसानिसो बेलेगसो बुंबाय आरो बिथिंनि रजं सारा आं जायालै अमा बेदर जाया गारबाय नायदोंसो आं मैगं एरग्राफोरानो नांगौ आरो ओंखाम एरग्राया बरिया एरनो रोंदोंना ओंखाम एरग्रायानो बोरिया एरदोंना मैगं लाब्रा मटर कबि आलु गोथाव जागोन गयखौ बिराद नाङोना दानिया बियाबाथाय माबायो उनाव माबाफोरा खामाखैलाय अमाखौ माबायासै थांनायाबो नोंसो थांनायाबो बिनिफ्राय Aga, oma bedot. Songga sini, songga prani.
नै बेदरा एवगासिनो नै एवग्राफोरा गोलोमफुलायनाय बरिया एक नम्बर कारिकर बिसोरो नै आरो बिदि सासे नै नुबाय दा साफा साफा ड्रेस गानजोबदों गुफुर गुफुर नै बेदर एरग्राफ्रा बेसेबां नै जा रोजा बेदरा बेदरा दै नेलायबाय थादों बेदर दालि आरो बिथिं बेदर गोजानि अमा बेदर बर'नि बियाबाथाय अमा बेदर जार जा संगासिनो लाइन लाइन मा बानायगोन मछली बनाएगा बरिया जाबाय लावबंनिया माबायदि दा माबाखौसिगोन ओइ नाया रद' ना बियो नै रजों सारा संगासिनो आरोना जाग्रा लासै जोंहा जासै ओंखाम बेदर लाबोबाय नै जागासिनो मावथिफोरा जागासिनो दायो दाउदैबो मोनदों नै आंहा दाउदै ओइ जादो दे जादो नै गाजर जानोबा बिट अमा बेदर एबा फिनबायलै हाबा जानानै मेंलायलायबाय बेदर जानानै दोनथ'नोसै जों भिडिअखौ ना बाय